মোৰ দেউতা মা হলেও মই ক্ষমা নকৰো এই কথাটো মই আজিয়ে কৈ থৈ দিছো একো নহয় रे खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबाय आरो फिन खनसेबाव गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे आंनि बे के मोफ्लाम इउटुब चेनेलाव गासैखौबो फरायग्रोनानै लाबाय लोगोफोर आंनि बे दिनैनि भिडिअ बनायनायनि मेन एजेन्डायानो जाहैबाय देग्लायनि PMAYG नि न' मोनगिरि न' मोननायफोरनि सायाव सोरबा सुबुङा फैसा बिनाय बा फैसा जाजानायनि सायाव फंनैसो खोथा फोरमायना होनो नागिरदों तो बिनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय আপোনালোকে এটা কথা মনত ৰাখিব ঘৰৰ টকা নৰেন্দ্ৰ মোদীয়ে পঠাইছে আৰু কাৰ কাৰণে পঠাইছে আপোনালোকৰ কাৰণে পঠাইছে এক টকা কোনো দালাল কোনো অফিচাৰ কোনো পঞ্চায়ত কাকো এক টকা আপোনালোকে নিদিব যদি কোনোবাই আমাৰ হিতাধিকাৰীসকলৰ পৰা টকা খুজে আৰু কিবা কাৰণত যদি এই কথা মোৰ দৃষ্টিগোচৰ হয় মোৰ দেউতা মা হলেও মই ক্ষমা নকৰো এই কথাটো মই আজিয়ে কৈ থৈ দিছো এইবিলাক আমাৰ লোভ নাই আমাৰ तो लोगोफोर देग्लाय गोबां सुबुंफोरानो PMAYG नि न' मोनसोलायसोदों तो जाय सुबुंमोना न' मोनगिरि तो नोंथांनि न'खराव सोरबा फैनानै बा नोंथांखौ सोरबा लेंहरनानै तो नोंथांनि न'आ आंनि थाखायसो मोनदों जों मावना होनायखायसो जादों बा जोंनि सोरखार फैनायखायसो नोंथाङा न'खौ मोनफुंनो हादों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनानै नोंथांनियाव रां बिनोबो हागौ तो बिनिखायनो सरकारा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होखादों नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारानो तो नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामनानै कमप्लेन होनो हागोन तो लोगोफोर नोंथांमोना जुदि रांखौ होनो गोनां बाध्यता जामारोब्ला तो नोंथाङा फैसाखौ होनाय टाइमाव भिडिअ रेकर्डिं खालाम भइस रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडिया बा इउटुब चेनेल फेसबुकफोराव हगारनानै हो तो जुदि नोंथांनियाव इउटुब चेनेल गैया बा फेसबुकआवबो हगारनो हाया अब्लानिया नोंथाङा भिडिअखौ बा भइस रेकर्डिंखौ आङो डिसक्रिप्शनाव वाट्सएप नाम्बारखौ होनानै दोनगोन नोंथाङा बेयाव आंनो हरनो हागोन तो लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननि लाइक आरो कमेन्टआनो आंखौ भिडिअ बानायबाय थानो जस होगोन आरो थुलुंगाखांहोगोन तो नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खनायाव बेल आइकनाव थुनानै हो आरो अलखौ थुनानै हो अब्लानिया आं जेब्लायनो भिडिअ बानायगोन अब्लानो नोंथांनियाव नटिफिकेसना सिगां सहैग्रोगोन